साला लोखिसारा गुन्दा बोराय खोमाया जिसिगोन आंना दुनियाव जोबनो रोङि आग्लायनाय हिनजावफोर दङ बेफोरखौ लानो नागारै आंनि फिसाजोखौसो मोनदोंना नोंखौबादिनि हले आं हासिबजों ओइ दै गावनि फिसाजोनि समान बैसोनि सिख्ला नागिरग्राखौ ना बिनिबा हले नों गवाथ' आयदोलै हासिबजोंलाय मानो बुबाय थाखो आंखौलाय सुवा जाजोबसिगोन आं मालायनि फिसाजोखौ सुवा खालामनो नागिरनाया दा माखौबा गिदों नों नोंखौबा हले हासिबजोंनो खुगायाव थुब्राजोबगोन आं र' दसे थाथ' आं नोंनि फिसाजोखौ मोजां मोनलाथ' आंखौ निमाहा होदो दिनैनिफ्राय नोंनि फिसाजोखौ नुबानो नायख्लेंनानै थागोन आं नोंनि फिसाजो फावगालिखौ आंनिसो फिसा सानसिगोन आं मानो होनोब्ला नोंखौ मेगन होबाया गोसोनि गुरै बाथ्रा बुंनो नों मानि दामानि नों बजब दा बोजब नोंसो मोनथिगौ आंथ' मोनथिया नोंसो मा सानो आंथ' मोनदाङा नोंखौ नोजोर होबाया दिदोम गोसोनि बाथ्रा बुंनो नों रागा मानो गारखो सना आं होनाय बिबारखौ आइखौसो सना होनबाय माथो बेलाय आंखौ मा होनदों नों खुगायालाय मानो हासिब देन्थाखौ सोखोब्रा आंखौसो एदावनानै लाफैदोंहाय बेयाव फिसाखौबो एदावग्रा बिमाखौबो एदावग्रा नोंखौबा हले गारां बेरे बिमानि खिथुआव आखाइ होनाया नोंना बिराद गाज्रि जाबाय नोंखौबा हले दिनै गारथारा आङो आंनाव खुगायाव सागोला मा जायो जाथों जेबो मिथिया आङो आंनि फिसाजोखौ नोजोर होनायजों लोगोसे आंखौबो नोजोर होफाबायना नोंखौबा हले खांख्राइ बाथोन देगोन आंखौसो बियो मेथाइ खनलायबावदोंना दिनैबा हले बेखौ दखना गानहोनानै सेन्देल माला गानहोआबा आंबो ओरैनो प्रेसिडेन्ट हाफां नङाथ' हाय लाबो दखनाया रायै बेफोर गासिबो नोंनि थाखाय जादों ना नोंखौ हाफांखौ एदावना लायनानै साजाया माबायदि नायनानै लादो नों आच्छा बारु थाइबानि लारु नों बे सफा थानानै मानो हायाव दामले जिरायबाय थायोब्रा गोदो उन्दैनिफ्रायनो हायाव खामफ्लायाव बस्थायाव जिरायनायखायनो गोजौआव जिरायनो उसुबिदा मोनो ओइस होमबाबो सोलोंनांगौब्रा दा नङाबा मानसिफ्रा आंखौसो सानगोन बिमा बुरै सासेखौनो अनथारा माथो बे अमा राजाया होननानै मालायालाय मा जेबो सानखायो आफा मा जाखो दाउखा राजाया आंनि गस्लाखौ गानदों आफा बे लोखिसारा गथ'आ मा जाबावनांगौ जाखोब्रा बेजोंलाय माथो जाखो आबै मालाय गाननो लुगैदों नालाय गानथ'दों आरो हिनजाव जानो गोसोमोनदां मा खालामबावनांगौ जाखो आं बे गथ' सासेखौ आफा आंनो गस्लाखौ नांगौमोन दाउखा राजानिफ्राय बिनानै हो गस्लाया बोरा मानसिया लिरनानै लाबोलाय रामबा साला थाङै थुङै बोरैबा आखलसो जाबाय माथो बे दाउखा बेथाया मा खालामबावनांगौ जाखोब्रा आं बे गथ'खौ माथो जानोखाय गाननो मोजां मोनदों गानबानो जाबायना हा हिनजावनि गस्ला गाननायावलाय मानिथो लसथ' जेबो नङा नाथाय समाजा गाज्रि नोजोरै नायोना बेसो प्रब्लेमा आं गोदोनि मुगानि बुरै जानो हागौ थेवबाबो बुंगोन आं मालायालाय मा मोजां गस्ला गानबाबो दाय जागोन गाज्रि गस्ला गानबाबो दाय जागोन आरो नों मालायखौ गोजोन होनो हायाना बिनिखायनो मालाया मा होनो होनबाय थाथों आरो हा नोंनि आखलखौबो मानसिफोरा गाज्रि होननानै बुङो हा नों मोजां जादों होमबा हा नोंहा माबा दैयाव नांदों थिग बिदिनो दाउखा आबौआबो गानथों आरो माथो जानोखाय हा मा जालायखो नोंहालाय दाउखा राजाया आंनि लिपस्टिकखौ खावनानै गावनि रुमावसो सोनानै दोनैदों बिबाबो होफिनाखै नुबाय नायै गस्लानिफ्राय लिपस्टिकआबो मोनहैबाय नुबायना माबायदि आखलनि मानसि जाहांदों बियो बे हांग्रि मोनदियालाय मानोथो जेबो पात्ता लायाखैब्रा मानसिलाय बहा थांखो आदा आं हले मिथिया दे बुनानैब्लाबो लागोन आं मा खालामना लायो लाबानो जाबाय दे साला बे हांग्रि मोनदिया बहा थांनानै दङलै मानसियालाय हनै माथो बिहामजो सासेयाबो गैला सोर सासेया हा बे साम' खिंख्रियालाय थफ्ला थफ्लि लानानै बहाबा थांबायनो ओइ साम' खिंख्रियालाय बहा थांनांगौ जाखो न'आव थांदों खोमा जायखिजाया बे दाउखा राजानि टेनसनखौ लाग्रोनि आं मा गोदान टेनसन होदों बियो आंनि खर'आव हे दाउखा राजा बेवहाय फै खोनाबायना दाउखा राजा हे थाब फैगोन
फैया नोङो जेरै दं बिदिनो फैलाय फाग्ला खालामबानासो गासिगोन बिसोर आंखौ सानसे समाव आं फाग्ला फाथगाव मोनहैमारगोन बायदि मोनबाय आं आदा नों मानसिखौ नायलाय वाइला इला जामाइला मारै हिनजावनिल' ड्रेस गानग्रा जाबाय थाखोब्रा नोंलाय हा अफ्रि रानिनि गस्लाखौ मानो गानदों नों आंनोबो ना बेफोरबायदि गस्ला नांगौ आंनो बेफोरबायदि गस्ला होबा आं अफ्रि रानिनि गस्लाखौ गानला ओइ मा होनाय जादों बे हा नांगौबा आं नोंनो जिन्स लंपेन्ट मोजां मोजां गस्ला बायनानै होफैगोन नों बेफोरबायदि हिनजावनि गस्लाखौ दागान मिथिबाय समायथाराखै आं समायनाय समायिखौ मिन्थिया आफा आं गाननो मोजां मोनो नालाय गानो नुबाय ना दा माबायदि उल्था उल्था बुङो बियो आंनि लिपस्टिकफोरखौबो फोननानै सेस खालामजोब्बाय आयै मा ड्रेस गाननाय जादोंहाय बेलाय नुबाय नोंसालाया हिनजाव जानोसो लुगैयोनो हिनजावनि आखल लाबाय नोंसालाया आयै बिदिसो जाथारदोंना नों बोरैहाय गना नों बे गस्लाखौ खुगोना खुवा आं खुवा मानजा लुगै माथारदोंना मैयाबो दखना गाननानै बिराद बारल'दों बियो आरो दिनैबो फ्रक गस्ला गानलायबाय मा पापा कि परि जानो लुगैथारदों नामा नों आयै पापा कि परिखौथ' आं मिथिला नाथाय आं पापानि परा जानो लुगैयो परा पापा कि परा जानो लुगैदोंनो नोंखौबा हले ना गालां नोला आंखौलाय मानो बुनांगौ दे आंलाय मा दाय मावदों मा दाय मावाखै नोंलाय हौवा जानानै मानि हिनजावनि गस्ला गाननानै हिनजावफोरबायदि मोसाबाय थाग्रा जाखो नोंलाय हा इसोरा नोंखौ हौवा महरै हरदों हौवा बायदि थाना आंखौ इसोरा गलतियावसो हौवा महरै दानानै हरदों आंनि गोसोआ हिनजावनि बायदिसो आयु मानजा नांबावगौना नोंनो ओइ जाबाय बांद्राय बुनांला जाबाय आं बुजायगोन दे दावखा बेटा थौ दसे बेरायहैनि थौ गोसोफोरा एसे मोजां मोननायनि थां गस्लाया सोलायहैथां आं मानोथो बुनांगौ जाखो गाननो लुगैदों नालाय गानथों आरो मा गाननो लुगैनानै गानथोंहाय मानसिफोरा बेफोरबायदि गाननानै मोसालाबायनायखौ रावबो मोजां होना आरो नोंहा बिदिखौसो सापर्ट खालामो मानसिनि होननायफोरानो जोब्बाय मानसिफोरालाय नोंसोरखौबो गाज्रि होननानै बुङो आरो आबेलाय आंनि फिसौ सनायालाय गस्लाल'सो गानदों दा बिदि होननानै आं आंनि फिसालाखौ बेफोरबायदि महराव दोना आं बुयै मोजां लानायाव लाबोथारगोन आं ओइ बेफोरबायदि बुलु बुला खालामना मिथिबाय जिबायदि नुबाय आं दावखा राजाखौ बिनि गोसोआ एसेबां गोरलै सोलायनाय नङा आं बुजायना नायगोन दे नों टेनसन लानाङा आं नोंखौ जोबोद मोजां मोनबायलै फावगालि बिमा नोंनि बोराय थाबाबो आं नोंखौ मोथो मोजां मोनगोन आच्छा नों बिदिसो बकिबाय थामारदोंना नोंखौबा हले दिनै ओइ नों मा नायबाय थादों हमा मानो बे बोरायखौ दे हम जेबो नङा आंखौ हम आच्छा बोराय नों गावखौनो लानानै बिराद दुगा दिन्थिदोंना नोंनाव मा बोलो दङहाय हा मा बोलो दंबावो नोंनाव माखौ मिनिदों नोंहालाय अलदरा बेनो नामा ओइ बांद्राय मिनिबाय थानाङा बोरायखौ आथिङाव हम सासे आखाइथिंजाय हम बेनाव बोलो गैला आंजों बुजा नोंजों बुजाबाबो आं गिया मानोना प्यार किया तो डरना किया आरे नों मिनिगासिनो दङ ना बोरायखौ आथिङाव हम होननानै बुंदोंना आङो दुब्लियाव लानानै थांनि बेखौ माबार ओइ मा नायबाय थादों आइखौ एदावनायखौ नुवाखै आरो नों मोजाङैनो हम सानैबो आथिंखौबो आखाइखौबो सिनायाखै बे हाफांखौ मिनिनो ओंखारदोंलै आं मोनगोनसो नोंबो बांद्राय मिनिबाय थानाया लानानै थौ दुब्लियाव ओरैनो जाहोगारदों आं बिसोरखौ उन्दैनिफ्राय मोनसेबो मोजां खामानि मावनो नागिरा खालि मिनिनायल' दुखुनि समावबो माबायदि जागोन बे बानलु बेदाङा आयौ बाला हौवा गोदान नायहैनायनि सिगां जा एक्साइटेड जाबाय आंहा उनाव थांना लानानै मायाबासो जाबाय बाला थांनाय समाव मिनि हाले थांबाय फैनाय समाव रुखु गाबबोबाय बिदिसो जाबाय आंनाबो ना सारनो जेखौ लानाय बायदि बाला बोरायसो जाया आं दाखालि जौ लोंनानै बोरैबा होनफ्लांदोंमोन आरो आंहा दुखुजोंनो आंनो नाङाहाय बमलखौ आंनोबो नोंखौ नाङाब्रा नोंखौलाय सोर लानो खोन्थादोंसै नोंनि बिमाखौ बुजायनोबा बुजायलै मा नों नोंनि बिमाखौ बुजायनो हागोन आङो आं आंनि बिमाखौ बुजायनो हाखाला नोंथ' नोंनि बिमाखौ बुजायनो हायोना होमबालाय नों आंनि आइखौ बुजायदो आं नोंनि आइखौ बुजायगोन मिथिबाय जागोन दे अब्लाबो जों सानैया हाबा जाया दै जों सानैया हाबा जानांगौबा मोजां गथ' उजिनाय नंथारालै बे बाथमिस मालै दाउथु जरासेफोर मा गुगुरुगु जालायदों जेबो नङा माने बांसिन नंगौ बे मा जादों बुंलाय थां नोंहा गावबागाव खामानियाव नों बुंलायनाङाब्रा दाउस्रि आं खामानियावनो थांलाय फैलाय जागासिनो आजा दस्ति नोंलाय बहा थांनो नागिरदों आंबो
निउसखौनो बुथुमगासिनो दंलै दस्ति आं जेबो गोदान निउस मोनाखै होमबा निउसालाय जोबनो रोङै दङलै पलिटिकेलनि निउस होबाबो मानसिफोरा बिथिं जादों बिनि पार्टी बैनि पार्टी होननानै बुङो ना बेनिखायनो पलिटिकेलनिखौ गारथ'बाय आं हौवा हिन्जाव दोनखारलांनायफोरखौबो बेसेबां होबाय थाबावनो भाइराल सोमजिगासिनो दंना बेफोरखौ होदोब्रा भाइराल भिडिअफोरखौबो बाबायलां माने अगालिलिसो मोनबाय आं बाथामिस निउस एंकरानो बिदि जाबाय आरो निउस नालाय निउस होदो आरो नों खोन्थालायनाङाब्रा नों गावनि खामानिखौल' माव है बाथामिस आच्छा दस्ति बिजनेसफोरा बोरै सोलिदों जानो आन्था सोलिदों दे बांद्राय इसेबांबो गाज्रि नङा मोजांबो नङा आच्छा नोंहालाय माथो बुंबावनांगौ जाखोब्रा दस्ति बिमायाबो बिहामजोनि थाखाय दाउस्रि देलायखौसो फसायबायब्रा आइ बाला मा होनखो औलै औ दाउस्रि देलायखौ फसायदों मालाय बिहामजोनि थाखाय हे गसा हौवा हिन्जाव जाबा माब्रै नुगोनब्रा नोंसोरखौलाय ओइ दस्ति बिदि बुंनाङाब्रा आंबो मोजां मोननायखौ मोनाखैलै उनाव माथो दाउस्रि देलायजोंबो नों रुजु रुमु रायजो मोनजागोन ओइ गोजांस्रियावसो मोनखायोलै आं बिजों रायजो जानांगौबा आराम दुनियाखौनो माथा फाग्ला फाग्लि खालामो बियो आरो आंखौ माथा फाग्ला फाग्लि खालामजानो लुगैदों नों ओइ नङाब्रा देनां सोलायनोबो हागौ ना मानसिया जेसेबां थङाले बाङाले थङाला बाङाला जाया मानो मोजां मानसि सौग्रावोबा दा मोजां मानसि बुजायनाय मोनोब्ला गुन्दा मानसियाबो मोजां जायोनो ओइ बेफोरबायदि मानसिया खौथियाव सासेल' थायोलै गाज्रि गाज्रिखालै जेरै गोसोमा गोसोमखा गुफुरा गुफुरखा बेफोरबायदि आरो मा बुंबावनो आं मालाय दे बन्दु थाथ'दो दे जागोन दुमफाव सनाखौनो बुंहैनांसिगोन एसे बुरखायहैफिनाबा जानाय नंला नङा माथो ए दोलोर नों आब'खौ फोथायनो नागिरदों आरो आं फोथायनो होआ माथो मानोब्रा मानो होनोब्ला नों आब'नि जौ फेनाय भिडिअखौ नोंनि निउस चेनेलाव होदोंना आब'नि जुमाय फेनाय भिडिअखौ भाइरेल खालामदोंना बिनिखायनो नोंखौ फोथायनो होआ माथो आं गोरोन्थिया जाफ्लांखायोब्रा बेखौ निमाहा होदोब्रा दुलुर आं नोंनि आब'खौ बिराद मोजाङै माने रानि बायदि साजायगोन नों सिगाङावनो राजा जाग्रोलाय माखौबा आब'खौसो रानि बानायनो ओंखारलायदों नों जेबो मिन्थियालै दुलुर बे जों सानैनि खोथासो माने दुमफावनि आरो आंनि आब'आ नोंखौ फसायबाबो आं नोंखौ गुमै होनना मिथिबाय आं नोंखौ फसाया होमबालाय सोरखौथ' फसायो नोंलाय फसायो आरो आंहा नोंनोलाय मानो खोन्थानो खोन्थाया आं नोंनो दे होमबालाय थाथ'दो उनाव लोगो मोनलायगोन आं नोंखौ फसाया माथो गुमैनि थाखाय आंहा टपिरामखौसो फसायो बेसो दाखालि रायखुमा पार्टिखौ रायदों आं टपिरामखौसो गुमै लिंगोन बेखौ लिङा माथो नोंनालाय फिसाजोआलाय माथो बुंदों हाबा जाया होननानैल' बुङो आरो आंनाबो फिसालाया बिदिनो बुङो अब्लाबो सानैखौ हमनानैनो हाबा होथारनांगोन मिथिबाय माथो सानैखौबो हमख्रब हमसिबाबो हाबा होगोन हमख्रब हमसिबा जानाय नङा मिथिबाय बिसोर सानैखौ ओरैबायदि खालामनानैसो हाबा होनांगोन माबायदि सानैखौबो बेहुस खालामनानैसो हाबा होनांगोन मिथिबाय आयै बियानि नों मोजांखौनो सानथारबाय बेखौनो खालामनांसिगोन नङाबा आं बिहामजो मोननाय नंला आंनि फिसालायाबो हाबाखौनो जाया होननानै बुङो होमबालाय बेखौनो मावनोसै आरो जागोन हाबाखौ नैबे सप्तायावनो लानोसै नामा माथो बांद्राय गोबाव दोनबा जानाय नङा हाबाखौ नैबे सप्तायावनो खालामना होनोसै बिउस खालामनानै बिसोरखौ औ बियानि थौदो थांनोसै सोरबाफोर खोनाबा बोरैबा जागोन नङाथाय माथो थौदो बियानि नोंबो थांबाय थादो दे दिनै आंखौ बयबो रायबाय आंखौ रावबो मोजां मोनला होमबा आइयाबो आंखौ एसेबां अनग्रायानो दिनै आंखौ रायबाय आइला मानि दुखु जाखो बेहालाय गाननायखौथ' दा बुंसै आरो मा दुखु जादों बेबा खोमायाव मुलिखौ थिसे बुरजा सोना लानि खोनानायनि दासो खोनासिगोन एबार ओइ दावखाराजा मानि इसिबां दुखुलाय आरो बहा नाटक दिन्थिहैनो नागिरदों नोंलाय बिदा नोंबो आंखौ बिदि बुंथारबाय आरो आंखौ लाजि फोनांबाय आरो नोंखौलाय मानो लाजि फोनांनांगौ जाखोब्रा आंलाय नों बहा थांनो नागिरदों बिदि ड्रेस गाननानै बेखौसो बुंदों आं आरो दरखङाव थाखुमानानैलाय मानि इसिबां दुखु जाबाय थादों नोंहालाय आदा मानसिफोरा बुङो गावनि गोसोआ मा लुगैयो बेखौनो माव होननानै सैथो बेथ' नंगौ नों जेखौ मावनो लुगैयो बेखौनो मावनांगौब्रा जायखिजाया खामानियाल' गाज्रि जानाङा आरो ना आदा आं बेफोरबायदि ड्रेस गाननाया गाज्रि नामा नङा सोर बुंदों
होननानै होमबालाय मानोथो आइ आरो आफामोना आंखौ इसेबां रायदों आरो लायनो समाजनि मानसिफ्रा गाज्रि होनो बेनिखायनो आं हिनजावनि ड्रेस गाननाङानो माथो ओइ फंबाय बे दानि जुगा 21 सेन्चुरि मिथिबायना बयहाबो गोसोबायदि मावनो दांनो हायो आरो नों हिनजावनि ड्रेस गाननानै मोजां मोनो गानब्रा जेबो नङा मालाय मा गाज्रि ड्रेस गानबा बखिखागोन मोजां ड्रेस गानबाबो बखिखागोन नाथाय हौवासाफोरा हिनजावनि ड्रेस गानबा मानो रायो मानो गाज्रि सानो आंथ' रावनिबो सिखाव खालामनो थाङाखै बेखौ नोंसो बुजिबाय आंसो बुजिबाय गासैबो मानसियानो बुजिया आरो जोंनि समाजाव बेफोरखौ बुजिनो एसे गोबाव सम नांगोन मानो होनोबा जोंनि समाजा बेफोरबायदि आखुखौ बोजबना लानो एसे गोबाव सम नांगोन आरो नों सिन्था खालामनाङा फंबाय आं नोंजों जेब्लाबो दं आदा नों आंखौ बिराद बुजिबायलै आं गासिखौबो बुजियोलै फंबाय मिथिबायना बुजिनानै बुजिब्रे बावैसो आं बेनिखायनो बुंदों नों मा खालामनानै मोजां मोनो खालामबानो जाबाय खिन्थु फंबाय नों जाय खामानिखौ मावनानै मोजां मोनो ना बुहुमनि मानसिफोरा नोंखौ बांद्राय मोजां मोनाबो जानो हागौ आरो जोंनि समाजनि मानसिफोरा बेफोरखौ बोजबनानै लानो हाया मिथिबायना नाथाय आफा आंथ' गाव गोसो जानानै गस्ला गानाखै आंथ' उन्दैनिफ्रायनो बेफोरबायदि गाननानै मोजां मोनो आं दा मा खालामनो आदा बेफोरखौ आं मालाय मा बुंनो फंबाय बयनिबो लुगैनाय मोजां मोननाया आलदा आलदा जायो बेनिखायनो जोङो मानसिफोरनि लुगैनाय चइसफोरखौबो जों सनमान होनांगौ जेरै नों दा हिनजावनि गस्ला गाननानै मोजां मोनो गानदो दे जेबो नङा जानला मानलाल' खामानि दामाव आरो बेनो आंनि मोनसे गुरै आरज नोंनिफ्राय आदा आं गस्ला गाननानैल' मोजां मोनो हिनजावनि दख'ना गाननानै रिल्स बानायनो मोजां मोनो आच्छा जेबो नङा दे बांद्राय एकदम असाइसखौल' दाखालाम मिथिबाय बाखि नों मा मावनानै मोजां मोनो मावबानो जाबाय मानो होनोब्ला नों बायदि मानसिया जोंनि बर' समाजावल' गैया बुहुम नाङैनो दङ बेलेग बेलेग हादरावथ' बेफोरबायदिनिबो मोनसे कमिउनिटि ओंखारबावबाय नाथाय आं बायदि मानसिखौ हिज्रासो होनो आदा जै जाम्बा मानसिफ्रासो नोंखौ हिज्रा होनो ओइ जाय बायदि मानसिया हिज्रा होनो ना बे हिज्राया मा गेया मा ट्रान्सजेन्डारा मा जेबो बुजिया बिसोरो नों सिन्था खालामनाङा नों गेना गेबाबो जेबो नङा दे आं नोंखौ अराय फंबाय हिसाबै बजबनानै लागोन खोनाबाय बांद्राय टेनसन लाबाय थानाङा अबयसे नोंनि बायदि मानसिफोरा एसे खस्थ' जागोन सुबुं समाजाव गोरोबनानै थानो थाखाय नाथाय मा खालामनो समाजखौ खेरायबाय थाजायालै मालाबा मालाबा गावनि साननायखौबो मावनानै दिन्थिनांगौ मिथिबाय फंबाय बेनिखायनो आइ आफामोना मा होनो जेबो साननाङा नों थेंक इउ बिदा आंखौ बुजिनायनि थाखाय आफाया आंखौ बहाबा थांनो लिंदों थांनायसै आङो आच्छा दे गस्लाखौ खुनो बावदों आं दे गाननानै थांनो गाननानै मोजां मोनोबालाय आदा आं सब समावबो गाना नाथाय आं जेब्ला गाननानै मोजां मोनगोन अब्ला गानगोन आच्छा बारु थाइबानि लारु आं मालाय माथो बुंबावनो आंलाय सोर नङा होमबा सोरबाबा हिनजावफोरनि गोसोजों गेलेनानै मोजां मोनो सोरबाबा सिखाव दाखेट खालामनानै मोजां मोनो सोरबाबा एक्टर जानानै मोजां मोनो सोरबाबा सिंगार जानानै मोजां मोनो सोरबाफ्रा हौवाफोरा जोनोम लानानैबाबो हिनजावनि आखु बायदि थानानै मोजां मोनो आरो हिनजावफोराबो हौवा आखु जानानै थानानै मोजां मोनो बेफोरलाय मोनसे बुहुमनि नेमखान्थि बायदिनो जाखाबाय नङा होमबा बेखौ जों रावबो होबथानो हाया आंहा साला अखाफोरजों ब्रेकआप खालामजाबायना मा खालामनांगौ जाखोब्रा आरो दुलुराबो फैसा बिफिनदोंमोन ना फन खालामनानै खोन्थाहरनो र' फैसा गैथ'आ होननानै मानो होनोब्ला आं बिफाजों दासान्दि मोगथांनि रानि जानानै रायलायथ'वाखैना हेलौ दुलुर माबा आंनाव फैसा गैथ'वामोनलै आं फैगोन मासाव होनोसै ना मा होनो रागा जोंनो आब्रा दुलुर प्रमिसबो आं फैगोन मासाव होगोन ओइ साला दुलुरा रागा जोंबायखौ जियानो जादोला मानो बिफानिफ्राय फैसा खेरायथारनांसिगोन हेलौ दावस्रि देलाय नों बिउटि पार्लाराव गाबोननिफ्राय थांनो नांला मानो होनोब्ला आं बे बिउटि पार्लारखौ फानबाय अके बाय अमा राजानिफ्राय बेसेबांबा गोजानाव थांनायसै आं एबारसो अमा राजाया फस्थायनांसिगोन आं दि बिनिफ्राय मा लाबोदों जाम्बा अमा राजाया बयखौबो उल्लु बानायोमोन ना एबार माबायदि मोनगोन बियो जियानो जादोला फैबाय आं हेलौ डार्लिं नों सिन्था खालामनाङा थाबैनो आं गुवाहाटीयाव मोनहैगासिनो बेनिफ्राय गुवाहाटीनिफ्राय मुम्बाइआव थांगोन अके बाय बाय लाभ इउ थारैनो आंनि सिमाङा एबारसो जाफुंसिगोन ओइ दुमफाव बमब्र दुमफाव मा खालामदोंमोन नोंलाय माबाहाय अमानो थाखाय थास' रुनानै होदोंमोन आं नंगौ नामा नोंलाय मानोथो फैदोंमोन माबालै आंना बिमाया बिहामजो नांगौ बुंबाय थायोलै दा बेखौनो आइया बिहामजो नांगौ होननानै बिराद जिद्दि खालामदोंलै आरो हिनजाव गोदानबो नायबावबायसो हिनजाव गोदान नायबाय बबेनि मा जायगानि मा मुं ओइ मिथिखायो नों बै थङालियालाय दावस्रि देलाय औलै दावस्रि देलाय दावस्रि देलायखौसो लासिगोन होमबा नों मोजाङानो दे होमबा मा मोजांब्रा आं दावस्रि देलायखौ लाया आं नोंखौसो लायो नोंलाय मानोथो आंखौ निमाहा होथारदियाब्रा नों जाबायदि खामानि मावदोंना बे खामानिया बिराद गाज्रिमोन मिथिबाय आंबो मिथिगौ आं जोबोद गोरोन्थि मावदों नाथाय मा खालामनो बिनि निमाहाबोथ' गैखाया आं मिथिखायो थेवबो लास्ट टाइमनि थाखाय नोंनाव खेबसे सोंफैबाय आं नों आंनि अननायखौ नाजावगोन ना आंहा बुंनो गोनां जेबो खोथा गैया आरो आं दानि जुगाव मानसिफोरखौ फोथायनोनो गोब्राब मोनसै बेनिखायनो आङो गासैबो खोथाखौनो आइमोननि सायावसो हगारनानै होबाय होमबालाय नोंसो आइनाव सोंनोसै आं सिगां नोंसो आइनावनो सोंग्रोलाय नों आइयाथ' मानिखाया होमबा नों आंनि आइखौ मानि होननानै मा लाब बेनिखायनो बुंदों आं नों मा मावबानो जाबाय आंखौ गेजेराव लाबोनाङा जुदि नों आंखौ मोननो लुबैयो अब्ला न'खरनि बिमा सानैखौबो मोजाङै बुंबानो जाबाय एकदमबारे गोसो थोलायनाय मोजां मोनलायनाय बाथारबाय आं लेथाखौनो लानो बाबाय बेनिखायनो डाइरेक्ट हाबासो जासिगोन बिदिब्ला नों आंखौ हेफाजाब होला मा हेफाजाब होनांगौ
जाखो नोंखौलाय आंखौ बेसेबां हेफाजाब होदों नों मिथिगौ नोंनि टट' बायनायाव नोंनि बिजनेस गोदान खुलिनायाव आं बेसेबां हेफाजाब होबोदों बेफोरखौ फाथा लादों नों मा खालामखो बैसागुआव आंनि जौ लोंनाय भिडिअखौ गावनि TRPनि थाखाय मा खालामनाय निउस चेनेलाव होनाया गावनि निउस चेनेलनि थाखाय मा खालामगोन मा खालामा नोंलाय बेनिखायनो नोंखौ फोथायनो गोब्राब मोनो आं सरिलै दुमफाव आं बुंखाबाय दा आं फोथायनो गोब्राब मोनसे दाना मानसिफोरखौ एबा आंनि आइजों रायलायबानो जाबाय आरो आंखौ गेजेराव दालाबोखा नोंनि आइजों रायलाय थां नोंनि आइखौ बुजाय थां बेफोरबायदि जेबो बुंनाङा गाव हारसिंनो मावजोब नोङो बिनि उनावसो आंनि खाथियाव फै हाबा जानोसै होननानै मा जाबावनांगौ जाखोब्रा ओइ खावनाबाबो लांफैथारगोन आं दुमफावखौ जेननायाव गैयालां होमबाबो आं दावसे देलेखौ हाबा खालामथारालै आया आंखौलाय मानो हाया फबखो गोसो जायोबा नोंखौ आं हा सिङाव फबजोबनानै दोननो हायो मिथिबाय मानो होनोब्ला बियो आंनि वार्निंसो वार्निंआनो बिदि जाबाय एसेबां गिलु बालु औ वार्निंआनो बेनो आंना नैथि खेबाव आंनि फिसाजोनि खाथियाव फैबावोब्ला नोंखौ गारनायाव गैया आं हाफां आं नोंनि फिसाजोखौ आंनि फिसाजोसो सानो दरखार गैया नोङो हाफांखौ फिसाजो साननो खदालजों नङाबा देख्लाब जागोन आं नोंखौ जोबोद मोजां मोनबायलै आइ खदालजों देख्लाबनानै होआ मानो सिरिथा नों बेबो गासिबो नोंनि थाखाय जाजोबदों नोंखौबो गाराथ' आं आरो नों बोराय निमाहा बियाबा नोंखौ गोदनासो बेफोरबायदिनो फबनानै गालांगोन जेराव नों दैबो मोना माबो मोना आं हांथोनो मोनबायलै अन्नानै आंखौ बोखारदो आरो आंखौ निमाहा होदो मा एबारनिफ्राय बेलेगनि हिनजाव बेलेगनि फिसा मोजां मोनगोन ना मोनला आं हिनजाव जाथिखौनो मोजां मोनला आरो नों जुदि जोंहानि न'खरनि सोरबा हिनजावफोरखौ नोजोर होयोना बे बाराव खर'आबो हा सिङाव मोनहैगोन मिथिबाय औ मिथिबाय आं जोबोद गिबाय थौदो बापरे माबायदि मानसिखौ एदावफ्लांखो आंलाय माथो डेन्जारथारलै दालाय आंखौ सोर रैखा खालामबावनांगौ जाखो रैखा खालामदो आंखौ सोरबाफोर दङब्ला रैखा सोरबा आंनो दै लाबोदो दै